যেটা মিয়াও নরক যেটা চেয়ারম্যান যোগনি সাগো বুতো খাইজাগো হনে যেটা কগ্রুক সাউই নর মিয়াবো যেটা সোশ্যাল মিডিয়াनि বসকাंग যেটা কক কুবি কক সামানে অবনো রক সাউই তিনি নরক বিন্ন খুঙ্গো ফাই তামো রক ককলাম সালাগে তামनो बेले बेलेखौनो हामबाय सिनि ससियेल मिडिया फाइ मानजनाय रकनो मियानि गथना हेंका हेंके जों मियावो तामिनाय मुराबारिनि थाइफ्लक फां गामिगो ओ जागाव जों कक खोनाका गाव कक खोनामान बिसिंगो बौनि राय ना हावै जों कक थाइजे थाइनि साका दिनै हायनो हाय जों सिनि ओ थाइफ्लक फां आमचायनो सिनि चेयारमेन जोंनि तिनि फायै सिनि फलोरानि बिनि नुखुंगो फायै जों कक लाम सालायका जों अर जत बरमनो तंगो हेंके ओ कक सामान बिसिंगो जों कुबुइ कुबुइ साइमानका जों कुबुइ कुबुइ जों नुखा बजे बुजागो तै बिनि थानि अमहाय प्रुफ बतंगो मेडिकल नि रिपोर्ट डक्टंगो अम कुबुइ न बुजागो हिनै जों साइमानका फियाबा अमहाय के बुजागनि तखा हेंके कामि आमचाय रगो अबनि जास्टिस सोंनायो अमनि आइन तै नियमनि हिजाबैनो जों थांनाय जों जे काहाम जे सामुं ख्लायनाय जों बिनि दिगिनि तंगो निनि आनि हिनि जों कोरै अमहाय जदि ओंगै तखा हेंके अमहाय बसकांनि सालो अमहाय रक टांथुं तै जे ओंमानि अबनि बसकांनि रायतै आइननि याक्तिनि सोंनायो अबनो अच्छा मिया जे नक कक सुचाइ टंखा बा बुजा गेर हने सोशल मिडिया जे कक छ माने आमखेन नक जाचाइ खाइ द कक सा ना कि ब्राउन कक बाइ द नरक सा मियाव जों अकक सामान हेंगा हेंके मियाव जों ओ जागाव थांका बरक बाय कक लाम सालायका गामि आमचाइनि हिनै काइसा चकदिर हिनि चंजाक टंगो ते आमचाइनि लुकुरक टंगो बरक बाय कक सामानि परे बरक जोंनो साका अम जत मिथ्या बाजि कक हिनै अम ब बुजा गया ब साक साक न जोंनो सिल जाना बागै जोंनो बु हिनै सावो अबनि परे जों काइसा आमचाइयाव थांगै गोबां बरकनि बौनि गामि आमचाइनि कक खोनाखैबा बरक सामानि परे बरक सावो अनुखुंनि जों कक्र साना थाके बरक नगो तंगिया तै नगो वाइसाफानो तंगिया हिनै खारि खारि थांगो हिनै के ब बुजाक माने अम जत मिथ्या हिनै बरक सामानि बागै मियाव अककनो सावै बरक जोंनो खोनारिबै तै बरक कक रक साना थाके खारो हिनै खोनावै अककनो जों तै उफानो जों मियाव साका जों केबनि पखेव थांगिया जों बिपखे मियाव कक सावो मियाव अककनो सावो बरक सामानि कक हिनिनो जों अककनो सावो जों निजि सनि हिनै अकक साया बरक बुजा गया हिनि सामानि हिनै जों बंनो तिसावैनो अककनो साजाखै मियाव अच्छा अमनि सकां तो चेयरमैन जब प्रेस मीट खाइया ते एम प्रेस मीट खाइथा न अकक साजा खा पिया नक जे बुजांग नै जे तो बेस चेयरमैन जब से बुजांग मा बानो ब बाइला कक तो साला के नं कि कबे जे बुजा खा हम हाय नि नक सकां कक तो साला के अबनि सिगां खायतो आनि ब सा खामिया आं सा खामिया आं तमानि बागै अमनि आसे खबर मालिया फियाबा मियाव कक सालायना हिन फाइथेनि एगै तंनाय हिनै दुनु पखेन अर तंगै कक सालायना हिन मियाव फाइमानि फियाबा एक पखे करिखा किन्तु बा एक पखे करि हिंगांके बरकनि अर खनामानि बरक बरकनो रिंजा गया हिनै जोंके दुनु पखेन तंगान हिनै रिंजागन हिनै जों अर फाइमानि हिंकै बंनि कगो मिथ्याबाजि जों ताबुक साइमांका बरक कुबुइ कुबुइ कक देसा तेता मिंकै सिनि चेयरमैन जिगनि सागाव उपरे हात ख्लाइमानि अबनि मेडिकल बो जों रिपोर्ट दङ तै अबनि साइ सिगां सिनि यांगो अक्राजक सिनि दिनुमाला देब बर्मा बिनि उपरे हात ख्लाइमानि अबनिबो प्रुफ दङ तै बिनि मेडिकल रिपोर्ट दङ हिंकै जों अबनो साइ ओरैनो जों नायखा ताबुक जों कुबुइ कुबुइ साइमानका साबो काहाम साबो हामया हिंकै जों अबनो ताबुक एक्सन नाहानानि बागै तै अबनि जास्टिस नांनाय जों अमो एक्सन नाहावै जों जास्टिस मेयासाक जों अककनो तिसानाय तै जों सामुं ख्लायनो थांनाय बंनि एकनिसो अच्छा ब्राउन नक रक माने सबाय जागोन खामानि आम रक बसु कबे नं के थांग जानाय हम रक मियाव जों थांगा बंनि नक रक सुबाय जागो हिनै तो आं साइमिया तिनि साइमांका मियाव नुखा बंनि नक न ताखोग्र बेराजाक किसा तानचिजा रिरो खितारजाक बरक सावो अम बरक आगिनि सिना अम हायके तनु हिनै हिंकै जों खोनाका नक नुखुंगो काइसा तंमानि साफ सुथरा हायाकेबा गाहाम गोरोंखायनो तंगो किन्तु बा बरक सावो अम बरक आगिनि सिना अम हायके तंगो हिनै हिंकै अम जत बरक नक रगो किसा थांगे किसा मिसा ख्लायका हिन खोनावो तै बुखा तै अम हायके न बरक टर्चर ख्लाय तंगो हिन खोनाका हिंकै ताबुक बरक नक नुखुंगो तंगिया हिनि जों खोनामानि नक तालारिवि तंगो हिन खोनामानि अबनि हिंगा हिंकै बरक बरकनो नग तंनायनि सुजुग रिया बरक नग तंखा हिंकै नग फायो हामला ख्लायो तै अम हायके न बरक न धमकी रिवो अमनि बागै बरक किरि जागै बरक नग तंरागलिया अम हायनि बागै दिनि जों
sini bukuk juk sung khorgo khanaka tei manka borok to sabrum burum no nogo mathuya bagui obono sung nayo tong kusang tong thung amchai lukurogo joto milibui hingke sung jodi borok omo haike borono osohjo hayake ba torchar khlai tong hangke sung bini bage bo action nanai tamoni bage hingke nung kaisa borok no nung te kaisa borok nung bini bage hamya khlainai hayake bo bono satongnai nung sabo ang question khlaima jo nung sabo nung jodi bono omo haike torchar khlai tong hangke nini bage sung action nanai legal action sung khlainai sung police thani pano sung yafari nai norok jail phano klaimano omo norok kaisa mutu naragdi omo hai torchar khlai ka hangele sung somaj ni bage sung samung khlainai tei norok ni bagi bo action khlaijaknai ni sinimu ani sinmung ang Waitep district ni organizing secretary Ados Deporma Saring jarani ani media tapok sana hambairibo sung to norong ni je sangmani talen ma sana sung to miyawo sung phaikya thaiplok phang ni parao visit khana bai haipno sung visit khaimani jidela sudo sung ek side to visit khana hani sung phaya dono pokhe tino sung visit khana hani phaijak haipno sung ojorao jehetu parani kaisa moribi tong honai sung moribini to sungna nang kaisa niyom tong a parao je oba haije bulai tok lai ni tong kakai kaisa chodiri ni sanam jabo ga o chodiri no borok ba sede sunglai na sade salai ka haipno chin kaisa ain tongo kaisa jaga thangi kaisa parani bisar bulai tong sanangkai kaisa niyom tong honai sung chodiri no thangka এবং চৌধুরী নগর থাংমান পরে পিকিতে বরং থানি जों কক খানাকা অমত কোনো এক সাইতে जों আপাতত আর জায়গা থাং जों কক খানা লাইকা বরক সাও যে ফুলরানি অর ফাই বুসি বুজা গিয়া হানি সাও হাঙ্কাই দিনা মালাবো দিনা মালাকে বুজাগি টংকা হাঙ্কাই দিনা মালাবো তাং বুজাক নাংবো সঙ্গা একটা নিচে কারণ তো টংনাই হাঙ্কা যে সময় দিনা মালা বুজাক টংপর আনো ফুলরানি ফুন খাইকা বাই আনি বাইতে বুজাগি টংখা হানি সাকাঙ্গে ঠিক আছে যদি বুজাগি টংকাঙ্গে থাংরা দি নং বুজি নাগরা দি তাঙ্গই ব বুজাকা অব হাইনা কাইসাং ব শেয়ার খাইকা हांगा आबुन परका बानो फाट फागिनि सामने आं थाङि माले आन मावनि प्रब्लेम दंबा बाय नागाका नेक्स्ट टाइम थानाय दपारा कासे पन नरक सालायगेरे दं अबाके बय शेयर खायका आं थांमालिया हांगा थांमालिया मियाव जों अर फाय गोबां मा बन खुक्ति खाना गायबो पारा पति बिसिन मा आं जबाब नाका फुलारानि जुदि बुजागै दं एक खरकसा त नुंनाय दंनाय बिले नां बरमनो सिंगा हांगा सिदु बबुफुर बुजाक दं तामुतक दं बरक साइसे मेन चाव द ठीक আছে जुदि नरक बुजागै दंगै ब थाङि थांगांगे ते जेबुनाय त ब मानजांनाय हायपन नरकनो सिमि जों सिंनिया नरक जुदि ताताल साइ दं गांगे त नरक ब मानजांनाय फुलारानि त ब बुजा गया त कुन दिन बुजागो हनि त बसाया हांगा बरम अबा हायकां कग्रिखा हांगा आपनो खय कग्रि मा परे हांगा आरोनि चौधरी बसावो अमरक जतन ताताल नि साव ते ठीक আছে अमत जों नंनि सिमि जे खना करको नक साव जों ताताल साबो कुबै साबो ताताल ल त मानजांनाय हायपन नरकनि जेता नुगै दं माने हांगा नुगै दं हनि सादि नुक त तिले नरक नु ग्याहनि ता सादि फुलारान अर फाय बुजाक फायमाने बरम कक साका हांगा बरक साव जों नुसु नुग्या बुजां माने बर तामखे फायै बुजाक फायका एबं जोंनोबो आङो पारानि चौधरी नगै आनो बकुचु सालांगिया हानि साव ओमफ्राय अबा हाय साका त ठीक আছে जों त अर तिनि कुनु अर एक पखंगि फाया जों दुनो त पखतिसि फायो नेक्स्ट जों आइ कगनानाय नरकनि जे कक अब कुबिदे ताताल अबल सालायखाय नरक बाजारा मानजाका हांखाय जों ब जागा थाङि सगनो जों अब नरकनो ताक सानानि ब कगिया तपन जों जेहेतु बिजित खायनायनि फायमाबा एकटा जागा त एकटा दलक बिजित खायदिनो तनिमाया जों आरबो थाङि जों बयानो ना हानाय नरक तिनि सायहाका नरक जिति थांनो अबैया नरकनो अबै पाका जखनो सारिपुरो सायांगि जुदि नरकनि जुदि बुजाक ताक हांखाय नरक आजारा नरक न माप सानायगा बर हति আছে जों हायके जुदि चिन अननाय कलाय हायके त जों माप सानाय अब हायके साव हांगा ते गेसा चां नरेश न जोंका नों त थिंनो जोंनो साव ताबो नों त बुंगया जों बरं न क काहाम सानानै थांतिनिसे फुलाने जोंनो हायके हनि रहरै फुलाने जों हायके मा कगमा साबगा ठीक আছে साबगा पन कायसे बोरिन थानि हात थाइम अब त जाय आंनि जिबो सिउ हायपन नेक्स्ट टाइम अबनि सालाय जागने हनि जों बरं अब हायके सायकाबका हांगा ताबो जों अर फाय खाना फायका जों तेसे बंगनरनि कक संका जों तार दिन बंगनरनि कक थांगा ओय एक पखया मय दुनो पखनो चिन सानानै सोंताय दरका जों कक मान थाय दरका हनै जों तिनि अर चिनि बुखुक जो फुलारान अर फाय जों तिनि कक मान फायका ब जेता आरो थाङै बुजागि माने ब अब कुबैनो हनि दं बिनि थानि साखि दं आरो साखि दंगैनो दं फुलारान बुजागि जे बिनि साखि दं हांखाय जे बरक बुया तिनो बुइनो बुयानि सावगे त बबो मानजांनाय आनि कबो सिराय लुकरक अबनो किसु सादिन पाउने किसु मिस्टेङै मानो मायं या प्रिसे कासिलो बरक सादिन ब कक कासिले मानो तते बर रागे रेगनि कारण अने किसु पंगै मानो अबनो नर प्रब्लेम न सल्व मा खायनायनि साका नों बुलंग नों मा गसिनाय आरो फुलरनि त बकिन बुजाय ति तांग बुजागोनि सानायबा बिनो जुदि नरंनि जे कक बाय सामा बाय हंगे आ जागाव फुलरानि त बुजाय गेसङै मानो नरंनि जे कक सामा ताति काबन हायके पयन नाखा नर सोंनि पा नायदिन साव ठीक আছে आं नेक्स्ट टाइम फुलरानि सोंनाय
aboni bage borok abo sawo chino kok jidi tataleng tongkai no phularani no sungdi ari sungto ekpokhe singya bele noro no koi sungna bagani phayo dunota dol ni bisno sungna phayo or kono party be involve kore kono or rasin be involve kore onor para poti bishi noro bai wala le masi obona sung bai ke problem solve khaleman angla oboti se noro or phayo or sang nong kami to finance kun dorkar kri ang borno bai ke sodri no baki saka ঠিক আছে নর আরো visit খাইদিন আং মিয়া তো ফাইম ko bongro phaimali সময় বছর দঙ্গা কাছে বুড়ি বড় খরথমনি বাগৈ নেক্সট টাইম ফাইনানি আং কমালেকেশন খাইলেকা ওঙ্গাই খানা আবো সাইংলিয়া দিনা আনি কাইছে সিবির তমন আং সিবিনা খিপানো আও বরক বা আ টাইম বং আর থাঙ্গৈ আঙ্গৈ বরক কাকা কাকা নিশ্চয় বরক বখরা কিসাং গংনে গরমলাই তং কাবলাই তং খা ঠিক আছে আং দিনে থাংচেন হনি তিনি বংনি থানিবো অবা হাই কগ্র খানাকা বনি বাগৈনো जोंनाय অবনো বল বজাবো जिं लाइखा बबो बबनो बुइरो हकाना बबो लासि किरुयै आं बंनो ते सुङो खोलाराने खेना केनो फन सालांया kana फन लासि किरुयै bo सालांया फुंमान kana हाइफाने दिना रानी जे बुजागो दिना रानी no je bunai sabo जोंबो बनो जों नायथिनो दंगो अबनो जों नायथुगै दङ तफनो दिना मारा to bujagi tongka hangkai dina malana tuibo je bujangnai tuibo जों साजा दुनु पखेनो तुइ आसुगे जों अबनो मिमां साखायना हनि बरनो कगरि काबोजा eta orbo जों अबनो कमा बका ठीक আছে जोंनो उबै पखे तुइनो जों अब सालायनाय साबो बुल साबो गुबै साबो ताताल अब्र जतनो मानजांनाय आर बुजांनाय बो यगनिया नोंबो एतिति बुन साखायनो मु यगनिया तबो न आसु कतर ता थांलायसि न कायसा पारा कायसा दा कत दा जों न हाय मांगसि हने आंबोनो सावो तखन अब हंगाय दुनु पखे तुइनो जों फायो कोन एक पखे तुइ करे जों दुनु पखेनो तुइ जों तेसे बरनो प्रब्लेम न सल्भ खाय सालायो आंखो बरनो मिलिरिनानि मुसुङो आनि रिक्वेस्ट नगा अबसि আচ্ছা नोंनो रहो कि बनो नों थांग्राय बेमांसा खायग्रा दिने नोंनो रहो कनब्रे चेयारमेन जोंनो नोंबो साखना आं अब ताफाय साइ दङ आ थां थानैनो बबुजाखा आम हायसिबले मेन गथना o je miyo je noro meeting gang bono saka asulai oboke kami to buji negre dang bono saka ta oboke kami oda paijang na kudo paijang na obok kok lamni अब bisingo कुतै दे पाइनो निनि पारा दे पाइनो अब नेक्स्ट टाइम जों सालाय जाना परसे जों बर थां यावना ना आज ते रेप केसम तो अब तरे अब आइने जागा क्लाइजा आइनो कक्साने परसे काक नं थानि सेराय सुदु बर जेता बुजागै फेमिनि जे अब दालाल गिरा के सालाय अब सिमि से जों नेक्स्ट टाइम ब जागा साना साय सुंनो ताबो अब गिनतार रिमायख कारण आंबो यांनि खनाय दं आइनबो खनाका अ खना बिसे एकटा जागा आसुगिसे अबनो जों सलिउसन थांलायसिना बर हामलै दंथ बंनो नुखुङा जों अब सिनाय बालाय सलाय तांथ लुकरक बा आं मेने कक सामाति बर अनेक जाजाय फनङै मानो किन्तु आं तो जत फाइसिनो बयानाना नांनाय आं बुंनि जेता सामनबा आं अब रिप्लाय गरका तिनि यांनि सामनबा आं तिनबा नं सेराय के रिखा केबो जिदि बुजिया तंगा आनिफ्राय चाया फन हने अनेक किसु कमेन्ट्स खायमोन हाबनो बुजिबो सेराय गाय कमेन्ट्स दंना सिलेकै साव आं बाय कासे बोरैनि समाज न नायथुकै तिसानानि आनि कासे अधिकार दं कासे बोरै बुजामोन आं तांग खानाय यांनबो कासे चला जिदि बुजागै तंगा कासे संफोरबो सोंताय बान्ता अ सोंनानि फायदेनोसो आं मिया अर कोन एकखनि सोंनानि फाया आं दुनो पकति फायमानि आं एक साइड दङै खरथुमानि बाय आं साइड थांगा ताक बिनर फायजाव आं दुनो पकन तेसे आसरगै माने कक सारिनाय मिलिनानै बागै आंबो जति खायमान माया अब तांग नंना कक सेरमे हापनो जों सालायनाय